प्रमद बर'आ जेरै खोथा बुंदों एरै खामानिखौ लाखिनानैथ' बे खम समनि गेजेरावनो मावनानै जाफुंसार जाहोदों। जेबो उसुबिदा गैया आरो मथथे खुसियैनो खुनु बेयाव थाखा फैसानि प्रब्लेम गैया। ओरैनो बिना फैसायैनो मावना होलांदों जोंनो हाखौ। हाग्रा सिफायनानै जोङो एथ' दिन माने नाजादोंब्लाबो थांनाय सरकारा जोंखौ जेबो खालामनो हायाखैमोन। अब्लाबो भटफोरखौलाय बेयावनो होनो मोनदों आरो जों। प्रमद बर' सारा जोंनो हाखौ खम समनि गेजेरावनो होनो हाबाय आरो दा हाखौ मोननाय लोगो लोगो जोङो जोंनि गथ' गथाय गासै खुसि मोनबाय आरो मोनब्लालाय जों दा जेरैबायदि माबादों उनाव बायदिसिना आसनिखौबो मोनबा मोजां मोनगौमोन आरो जों गोजोननाय मोनगौमोन। मानो होनबा जायनि बिनिमयाव जों फुरानायाव थाब्ला आग्लायो गैथारैखाय जों बेयाव फैबाय। हाग्रा सिफायनानै जोङो एथ' दिन माने नाजादोंब्लाबो थांनाय सरकारा जोंखौ जेबो खालामनो हायाखैमोन। अब्लाबो भटफोरखौलाय बेयावनो होनो मोनदों आरो जों भटखौ आरो किसुमान आसनिफोरखौ। दा नै दा प्रमद सारा फंबाया बेयावबो जोंनावनो फैनानै हाखौ जोङो खम समावनो मावना होगोन सिन्था खालामनाङा नोंथांमोना हाखौ मोनखागोन आइफोर आफाफोर होननानै बुंफैनाय। जोंबो आरो बिराद गोजोननाय मोननानै जोंनि गासै आसनि दा जोङो आंहा हिन्जावा अरुनदय आसनि दं आरो नाथाय रेसन कार्डआ गैथ'वा मोनगोन नामा उनाव बेफोरखौबो रेसन कार्ड गैथ'वा ओमफ्राय गासै खामानिया जाबोगासिनो दं। दा आङो एसे मोजाङै मावनानै जानो मोननायलाय दासान्दि खुसि गोजोनैनो दं आरो आं। प्रमद बर'आ जेरै खोथा बुंदों एरै खामानिखौ लाखिनानैथ' बे खम समनि गेजेरावनो मावनानै जाफुंसार जाहोदों। रन्जित साराबो नैबावनो जों मन्च मिटिं लादोंमोन पेनेल बानायदोंमोन। जों थाइसे थाइनै खांनानै रायजोनिफ्राय थाइसे थाइनै खांनानै बिथांमोनखौ जानाय लोंनायखौ नांजाया बिथांमोनहा फैनानै फंनैसो बिबुंथि लाखिलांदों रन्जित साराबो। बेनिफ्राय जागोन बे खम समनि गेजेरावनो हाखौ नोंथांमोनहा मोनसिगोन होनना बुंनानै बे फंबायाबो ओमफ्राय मोनदोंबो। जों मोनब्रै मोनबा एफआरसि ग्रुपआ मावनानै लासैनो जाबाय एकदम मावना होलांदों सार। जेबो उसुबिदा गैया आरो मथथे खुसियैनो खुनु बेयाव थाखा फैसानि प्रब्लेम गैया। ओरैनो बिना फैसायैनो मावना होलांदों जोंनो हाखौ। हाल' नङा नै दा आरो अरुनदय आसनि बायदिसिनाखौबो होबाय बिथाङा थिगैनो दं।